अनिल बै अनिल गोजौनिया थिगैनो दंना बिसाया दायनिगिरि ना बै एक्टर एक्ट्रेसफोरनि दाय जि बिथांमोननाव दैदेनगिरिनि अभाब दं नामा बिथांमोननाव दिनै माहारियारि आफादफोर फरायसा आफादफोरा दिनै उन्दुसोनानै थाबाय नामा होननानै सोंथि सिखांदों। दिनै बर' हारियावहाय इन्टेलेक्चुवेल मानसिफोर गैला नामा बोसोनगिरिफोर गैला नामा मोजां एडभाइस होग्रा मानसि गैला नामा ट्रेन्डिंआव सोलिनो होनां बेदिनो जाहाथे जोङो गुबुननि नोजोरनि एसे सेफ साइडआव थायो नैबेनो खावलायनाय बर'फोरा मा जादों नै बेफोरबायदि सोंथि खालामो। इन्ट्र भिडिअ होनाय बायदि अनिल बिथां हैशटेग अनिल ससियेल मिडियानि मोनफ्रोमबो प्लेटफर्मावहाय हैशटेग अनिल बै अनिल गोजौनिया थिगैनो दंना बै अनिल इउटुबफोरावहाय भाइरेल जादों कल रेकर्ड गोबां थाम्बनेल्सफोरखौ नायोबा नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामोबा फ्राय अनिलनिल' रादाब आंबो जाबाय नायनाया साननै सानथाम आङो हैशटेग अनिलखौल' नुदोंमोन बेनि गुबै खारना माखौहाय आङो मोनथिनो हायाखैमोन बा आङो बेनि फारसे सावरायनो होननानै सानथाराखैमोन नाथाय दिनै ओरैबायदि मोनसे इनसिडेन्ट जादों गावजों गाव आरो ना गावजों गाव मोनसे ग्रुपावहाय मानसिफोरा अनिलसो जानांगौमोन नोङो ओइ अनिल उमुक अनिल होननानैहाय माने बे अनिल आरो गावजों गाव नामखौ एक्सचेन्ज खालामलायगासिनो बिनिफ्राय बोरैबा दिनै आङो नोजोर होफ्लांबाय बे एक्चुअलि अनिला मामोन ओमफ्राय नुबाय मा सासे शर्ट मुभि खालामग्रा कमेडियान बा इउटुबार बा आर्टिस्ट बेबायदि नै बेनि बागै बायदिसिना बिसाखौ लानानै एक्टर एक्ट्रेसफोरनि फारसे गोबां बायदिसिना दा सासे व्यक्तिनि थाखाय बा बै जिथु सिटुएसन जादों कल भाइरेल जानाय रेकर्डिं भाइरेल जानाय सोरबा होनदों जिनाहारि खालामदों बायदिसिना स' आं दासिमबो बेखौ एक्जेक्टलि मोनथियाखै खिन्थु आङो बै क्लिप थाम्बनेलफोरखौल' नायदों खिन्थु भिडिअ'आव आं एक्चुअलि हाबनानै दासिमबो नायाखै दा एज अ हल मोनसे जेनेरेलावनो आं मोनसे खोथाखौ बुंनो सानदों बयनिसिमबो लाइमोनफोरनो स्पेसियल जे दिनै जोंनि हालोदा गुबुनजोंहाय मिनिजानाय बा गुबुनजों नोजोर होजानाय बायदि जादों खिन्थु पजिटिभनि फारसे नङा बयबो जोंखौ नेगेटिभ वेयावसो जोंनि दानि बर' लाइमोनफोर नेगेटिभ वेयाव लायो बेखौ जोङो अबा समाजाव ओंखारलांनानै ससियेलि जेब्ला जोङो ओरै थाबायथिंलाबायो माने नोंथांमोननि ओनसोलफोराव खाथि खालायाव थांनानै नाय मा जादों बर'फोरा मा जादों नै बेफोरबायदि सोंथि खालामो। दिनै मोनफ्रोमबो पिकनिक स्पटआवनो जानांगौ बाइक थाफ्लेनाय जरा बेरायनाय बैसो जायिबो जानायबो खिन्थु गोबाङानो लाइमोनफोर दा बिथांमोननि माखासे आंनाव भिडिअ'बो दंमोन जेनेबा फैनाय बेफोरखौ आङो दिन्थियो आं रावखौबो बेवहाय मोखां दिन्थिनानै बिथांमोननि महर मोखां दिन्थिनानैहाय बिथांमोननाव दागो फोनांनो सानाखै आरो थिग बिदिनो जोङो मोनसे एवेयारनेस लाबोनांगोन जोंनि गेजेरावनो बेखौ ट्रेन्डिंआव सोलिनो होनाङा बेदिनो जाहाथे जोङो गुबुननि नोजोरनि फारसे सेफ साइडआव थायो नैबेनो खावलायनाय। थांनाय समफोराव जोङो नुदोंमोन XNDB आदा बिथांमोनाहाय XNDB फरामनिफ्राय गोबां बिदिनो मोनसे प्रग्राम लादोंमोन एवेयारनेस प्रग्राम लाइमोनफोरनि बे ड्राग्स जानाय बायदिसिना फेग्रा मुवा बेसादफोरनि जानगाराव थानांगौ होननानै मोनसे गोख्रोङै बिथांमोना एवेयारनेस प्रग्रामफोरखौ लाबाय थादों। दा बिदिनो गोबां बायदिसिना देहायारि फालांगि खालामनाय बेबायदि लाइनावहाय हाबहांनाय बेबायदि हमजानाय बायदिसिना जोङो नुबाय दा बेफोरो आन्दोआव सोलिगासिनो दङ बा जाबायानो थायो दा बेफोरखौ जोङो गावनो निजे बुजिलायनानै बेफोर आखुनिफ्राय जानगाराव थायोब्ला निजेनिबो सेफटि बेलाफारसेथिं मान सनमानजों लोगोसे जोंनि हारियाबो मोनसे गेरेमसा हारि होननानै अब्लासो जोङो मोनथिजागोन। दिनै जोङो मोनथिजायो नाथाय नेगेटिभ सेन्सआव मोनथिजायो जे बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनैनि समावहाय नैबे लामाजों खारो बिथांमोननाव दैदेनगिरिनि अभाब दं नामा बिथांमोननाव दिनै माहारियारि आफादफोर फरायसा आफादफोरा दिनै उन्दुसोनानै थाबाय नामा होननानै सोंथि सिखांदों। दिनै बर' हारियावहाय इन्टेलेक्चुवेल मानसिफोर गैला नामा बोसोनगिरिफोर गैला नामा मोजां एडभाइस होग्रा मानसि गैला नामा नै बेफोरबायदि दिनै जोङो मुगैजागासिनो दं। दिनै नंगौ मोनफ्रोमबो अर्गानाइजेसननि मोनफा बयहाबो बडि थायो केबिनेट्सफोर थायो बेनि एक्जिकिउटिभफोर थायो एक्जिकिउटिभफोराव सावरायलायो। दिनै बिसानि खोथाखौ बुङोब्ला दिनै बिसाया मोनसे बडि फिल्म इन्डास्ट्रिनि एक्टर एक्ट्रेसफोरनि दा जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव थारैनो बेफोरबायदि सम जोङो खोनाबोबाय थायो दा बेवहाय बिसाया दायनिगिरि ना बै एक्टर एक्ट्रेसफोरनि दाय जि सम बायदिसिना जाथाय जोङो भाइरेल जानाय जोङो नुयो ससियेल दा बेवहाय आङो बिसा बा सोरबा एक्टर एक्ट्रेसखौ डाइरेक्टलि मुं लानानै बुंनो सानाखै एक्टर एक्ट्रेस माने बयबो जाय एक्टिं खालामो जाय बैबायदि आखल आखुआव हमजादों बा बेबायदि जादों बा बेफोरबायदि दायाव बा फान्दोआव गोलैदोंमोन बेनिफ्राय जोङो बोरै बारग'नो हागोन बेखौ दा जोङो निजे हमथानो हानांगोन आरो जोङो साननांगोन जे जोङो मोनसे दासो जौगाफुहांनाय हारि
आरो जों मोनसे समाव नंगौ जोङो जोबोद जोङो बुहुद सिगां एग्जिस्ट खालामोब्लाबो जोङो दासिमबो एग्जिस्ट खालामब्लाबो जोंनि अस्तित्व गैयै बायदि मोनसे समाव जोङो जालांदोंमोन दा बेखौ गोबां सेक्रिफाइसनि उनाव जोङो बेखिनि जोंनि स्टेटासखौ जोङो लासै लासै रिगेन खालामगासिनो दङ दा बै बेलायावनो जों जेब्ला आवगायलांनाय समावनो जुदि जोङो बेबायदि माखासे खोमसि साया जोंनियावहाय साग्लोबोबा जोंनि फिउचारा बेसेबां ब्राइट एज अ होल बेसेबां ब्राइट स' नैबेखौ जोङो बयबो साफ्रोमबो दिनै इयुथ्सफोरनि आखायावनो जुदि जोंनि फिउचारा दङ फरायसाफोरानो जुदि गाबोननि फिउचार होननानै बुङो इयुथ्सआनो गाबोननि फिउचार होननानै बुंदोंब्ला दिनै बेखौ बै आबै आबौमोना दिनै दायित्व लानांगौनि गोनांथि गैला नाथाय इयुथ्सआनो लाइमोनफोरानो दिनै फरायसाफोरानो नोंथांमोननि आखायावनोसै बा जोंनि आखायावनोसै बेनिखायनो जों बेखौ हमथानानै लाखिनांगोन आरो बेफोरबायदि बायदिसिना दावराव खालामनाय जाथायनिफ्राय जोङो निजेखौ बारग'होनांगोन बेनिखायनो हेशटेग अनिल खालामनायखौ बाद दोनदो स्टप खालामदो बेफोर टपिकखौ मा जादों जायाखै बेखौ अफलाइनै मा जादों जायाखै बेखौ बिजिरलायसिगोन ओनसोलाव मानसि दं जायगायाव मानसि दं दैदेनगिरिफोर दं आरो बिजिरग्रा कानुन दं आयेन दं बिथांमोना बेखौ बिजिरनांगौ आरो जुदि बे इनायैनो बेफोरबायदि जामारदोंबा बेनि सायाव रायजो राजाफोरा बा जों बयबो नोजोर होदों नाथाय अनिलनि जि जाथाय बेखौ दोनथ'नानै जे कल रेकर्डिं भाइरेल जानायखौ दोनथ'नानै एक्चुअलि जोंनि समाजाव जि महर दा लादों बेनिफ्रायसो जोङो जानगाराव थानांगोन बा जोङो बेनिफ्राय जोङो गुबुननो बे जोंनि गेजेराव जानाय बायदिसिना जाथायफोरखौहाय जाहाथे गुबुना जोंखौ मिनिया नैबेनिफ्राय जोङो बारग'नो नाजानांगोन साफ्रोमबोनि आखायाव जोंनि हारिया दं साफ्रोमबोनि आखायावसो जोंनि हारिनि थांना थानाया दिनै सोनारनानै दं रायजो बिदिब्ला नेक्स्ट एपिसडआव लोगो मोनबावसिगोन अर्जन मुसाहारि सारा BPF आरो कंग्रेस पार्टिया जेननायनि जाहोनखौ बिथाङा हाग्रामा महिलारि सार बिथांनि सायाव लेथायनो सानदों नामा नैबेखौ आङो नेक्स्ट एपिसडआव सावरायसिगोन बे भिडिअआ जोबोद गोलाव जालांबाय लोगो मोनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ